हामबाय जतन न दिनै 28/5/2021 हंका जों दिनै जगह बीजेपी तै IPF दिनै उद्योगे जों दिनै कैसा प्रेस मीट फाइना नांखा हंके आं पुलियान प्रेस मीट खायन सिगां पुलियान सानाय चिनो जगह दंगो आनि देब्रा फासिं चिनी डिविजनल वाइस प्रेसिडेंट बरम गनां पुनिराम देबरमा ताई आं दंगो आनि जनजाति मोर्चानि मेम्बार बीजेपी नि बरम गनां बनमाली देबरमा ताई आं निजी 17 नं गुलागाती मंडलनि GS सुकुमार देबरमा हंके जों दिनै अ जागायाव प्रेस मीट फाइनाय नांखांखा महाय जों नुखाजे 26/5/2021 दंगर टीवी नि बिसिंथि जों कायसा नुखाजे त्रिपुरा मथा जे बर्तमान शासक ADC एरियानि बरक जेबाबे गत 25 तारिख 5 मास 2021 जे न्यूज बेंगार श्रीजुक्त प्रदेश देबबर्मा तै जे न्यूज बेंगार कक काखा जे सादाबाजी हाय के तुलाबाजी हनै आ जागानो तै नेके त्रिपुरा मथर बीजेपी तै IPF दिनो षड़यंत्र खलाय जे दुसबेरी बीजेपी IPF दिनि बरकनो अमो रिपोर्ट रहरो हुनै जे सामानि अमो बेलाय लासिमा सिनचा ताई अमो हाय कग्रंनो जों बेलाय गिरना खलाय तामनि बाय गिरना खलाय गंका जों न्यूज बेंगार जे चैनल बायसिनि बीजेपी IPF दिनि बरक कोनो सम्पर्क गरै सुतरां चिनी बीजेपी IPF दिनो जेबाबे बरक षड़यंत्र खलाय जे दुस खुनुका आ दुसनो जों कोनो मते मानिनाय मिया आबो चिनी बीजेपी IPF दिनि आ चैनल बाय कोनो सम्पर्क गरै चिनी SL लोकालिटी हिसाबै हंके जों आ जिनिस रंग बेलाय कन्डेम खायो तामनि हंके आरते कक साका जे त्रिपुरा मथानिंगै जे कोनो कारणे बरक साका जे बीजेपी IPF दिनो बरक एमनबाबो हुमकि बरका जे हुनुगै रेनाय उलटा मौनाय आमहाय बरक जेबाबे बीजेपी IPF दिनो ऊपर जे एग्रेसिव कक साका आ जिनिसनो जों बीजेपी IPF दिनि तरफ तै आ जिनिसनो जों कन्डेम खालायो जाते एलाका रगो अत्र एलाका रगो आमहाय कनस्पिरेसी खालायनायके जाते बीजेपी IPF दिनो कायसा आक्रमण खायनायनि प्रसेसटा खायमा हायबंनि जे कग्रक आ जिनिसनो आं एकदम कन्फिडेंट लेके कक सानामु जोङो जे तमुंनो जदिनो राजनीतिकनि बासाव फायखेंखेंखे तेमन आमहाय कग्रक एकदम मोसांया ताई खानातगया आं आबन बागै जत अ सोशल मीडिया नि बिसिंतै आं सानामु जोङो जे जत ताखुकताय बुखुक जत चिनी खरां खानाय तंनाय चिनी जे अ बीजेपी IPF दिनि जुत्थ जे प्रेस मीट अ जिनिसनो खलाय तंनाय आं नंनो एमन बाबे हात जुरखायो प्लिज नरक महाय कग्रक स्टप खायदि ताई जनगणनि डेभलपनि सामुं तांनांके डेभलपनि जिनिसनि कक सादि आ जागायाव बा फुनुगै रेनाय हाय रेनाय आ जिनिस बेलाय लासिमा सिनसा कग्रक जों आबो खायनो बेलाय कन्डेम खायो चिनी बीजेपी IPF सरकार जों कायसा उन्नयननि सामुं जिनिसनो जों हामजागो डेभलपमेन्टनि सामुंनो जों हामजागो आ जिनिस रक सायनाखे अत्र एलाकार कायसा षड़यंत्रनि बिसिंतै कायसा उत्तेजना बिराज खायनायनि कक सामारक नरक स्टप खायदि आबन बागै आं हात जुरखायो जतन न प्लिज नरक जदिनो महाय कक सायदंका आ ककनो नरक र सायनादि नरक उन्नयन उन्नति जेहेतु खायनायनि हिंगांके नरक आ डेभलपमेन्टनि कक सादि ताई काहाम कक सादि अमो हायकेले तमुंनो मो हायकेनो कक सायदं हांकांके जों आबनो बेलाय गिना खलाय जों कायसा ह्यूज ऑफ द मूवमेंट अथर एकटा कठोर आंदोलन जों अंखनाय मो हायकांके जाते एलाकानि शांति सम्प्रीतिनि बागै बरकनि शांति सम्प्रीतिनि बागै डेभलपनि बागै जों बीजेपी IPF जुत्थ जों